Gon Bibaki Takun ko Minister Sir Deputy CM Kisan. Sir Minister Bederma da ang gibay ki asugi ko jagan meeting khita a jorabo alama mahino abu bo bahino ini emla sapni logduo SDM tongo chini forest ni ranger chini madam bubani tongo tai unko engineer tongo lamani borok পর্যন্ত মানে কোনো মানে রেসপেক্ট জিনিস গরি খা মানে অবাই কি ব্রক লাসিমু রু মই কাইসা মানে চিনি মান থাই সকাইনো সানানি थांतानि सलिसनो सानानि थांतानि जों अबाय कि माने बरक मानसिक गताव अबाय कि माने फ्लवाट खाइमनि रक माने बेलेखनो जाया तै किस साव चिनि एमला सापना नरकनि बुट नांया हिनै एमला साप हिनु हुनि हिमानि किन्तु आंनि जि बाय थां दंगो एमला साप कोनि दिन आतै हिया ब्रक जे या थाप फास भिडिअ तनो अबाय माने बागै एमला साप किसा माने बखाव माने दुख नांजाका तब अबाय कक रक हंके सुंनि गर आनि लगो सिनतलाबारि आन्डारग्राउन्ड नि जत बरक दंगो जों 44 परिवार फेमिलि नि नुखुनि बरक दंगो कुन्दिलो अबाय के साया हंका अजागाव टेबो आं माने बेलेखनो आं दिनै हाजारि पारानि ताखुक ताइ बुखक जंना आं जलि आं बरंनो खापां रां साकबा हामबाय जानांगौ फेबा आं ताइ किसा बेलेखनो आं बरंनो जलि उइ आनि साक साइचुं बेलेखनो खाव ट्रेक्टर ताइ दुख नांका चिनि मोला माने बागै अमा हाइके जे केबें मुं सुनो अबा हाइके जे खावसिनि ट्रेक्टर माने बागै आं बेलेखनो माने आं बुखाव दुख नांका बेलेखनो ताम हाइंका आं बरंनो जलिया आं साक साइचुं चि जलिओ आं साक साइचुं हाजारि पारानि ताखक जं ताइ बुखक जं खापां रां साकनि जे तुलाबारि स्कुल दान रुइ दंखा जे लामा रुइ दंखा बरक छाव तीनटा लामा दङ तीनटा लामाव दिनै अ जे फाइनै प्रिन्ट मिडिया आ जराव जे बरक दुइ फेमिलि प्रिन्ट मिडिया तिनो अ जागा गारि बैजा फाइ ना तामखाय फाइ बनिजिनो वान सुगै अ ककनो साकांके बेलेखनो साखामोन जेता कक तिनो अर चेराइ थैका लामाव अबंका डिटेल बिनि पुलाव बुमा साका आर परे दा बोसाजक बिनि बाहानो जग अ थैनायनि नको बिबि ब डाइरेक्ट साका तंखजों तंलायथुन लामा गाहाम तंलायथुन हिनि फाइमा बिसिंगो एमएलए सारनि पखे जे हामयाकक साजाक माने आबो एमएलए पक सार बो जे बिनि खुबै खुकेङै सामा करै आबो जों पुरुप दंगो जों अपारानि इंगै जों पारा पति बासिंगै पुरुप दंगो एमएलए सार केबनि बागै फानो आबा हेरक सामानि करै आं नंनि थानि बुट नांया हिनि सामा बो करै जत बुट दिउइनो जत लोकनि बुट बानो बतिनि एमएलए इंगै कप्लाय इंगै एमएलए इंखा फियाबा एमएलए सार बजत नि बुट माने एमएलए इंमा बागै बजत न काहामको तनिना बागै बतिनि अ जागा फायै लामा नायफायख्या जतनि हामजां मुनो बिनि हामजां मुनो ब तनिना बागै ब लामा नायफायख्या आं एमएलए सारनि बागै असुकनो आं साना मुसंगो एमएलए सार न आं बेले के बसिनि लामा न फायनाय फेमा बागै बसिनि गोबां मा जुग लाय थांका सिबिएम आमालाय थांका गोबां मा समय गोबां मा एमएलए लाय थांका आ एमएलए लाय थांमा परेबो बतिनि फायै तिनि एमएलए सार फायनाय फैख्या बिनि जरा फनो अ लामा अंथं नै ब फायनाय फैख्या गखा बखलाय रिमं हांकाय जों बकायसा सिनि खाकसां मा मानो जों बकायसा सिनि सुबिदार मानो सिनि लामा रक बां हांकाय सिनि सेराय खनाय सिनि नेक्स्ट जेनेरेशन गोबां मा दंखौ परिनाय थांनाय हिमनाय सिनि अ जागाव तिनि परिखानि जरा वाति वावि ति कत तर्तम हांकाय परिखा थांगिरि माया आ परिखारि हानि बुसुक माइनास पॉइंट थांतं आबलु कराव साइमाना तिनि कायसा इमारजेंसी थाना नांगै दंखा रुगितलांगै थाना नां दं हांकाय कायसा डिलीवरी थाना नां दं हांकाय थांगै माया किन्तु केबो बरक लामा पर्यन्त डिलीवरी इंगै सेराय आसायै आथांबारियाव संखलाय कसावै दंगो आ बरक तांगै हांकाय लामा करैनि बागै नों ब्ले ताखुक जं लामा करैनि बागै ब्ले लामा जुदि तंग दं हांकाय तिनि कायसा अट रिजार्व हिनपनो कायसा गारि रिजार्व खलेपनो बनो बथाङै हस्पिटाल जराफोर कायसा तलांनानै एबो बेबस्था तंखमो बजकनो समानके तनन बागै सिमा लामा रिनान बागै बतिनि फायजाका आराम बिसिंगो बिनि एगेन्स्ट जे कक अबाहिके साजां माने आबो ताताल कक आबनो केबल उखरो कुबुहिनि तावान सबदि आकक ताताल आकक 100 बार आंसो आकक ताताल जे लामा करै बिपद खलायले तंमान बिसिंगो जोंबो अबाहिके तंनानि मुसुंगि आमा बायन जोंतिनि मासौ गायनि को थानाय 4 तारिख तिनि एमला रनजित सार फायनानि गाय जों गनो लामा करै सिनि अटलाबारि बाय होनो कसार आजारि होनो कसार लामा करै अ लामा करै नि बागै जों इको एमएलए सारनो साखा जिनि लामानो किसा सनामरि फायदि गायतै अ लामा बेलाय जों हिमतानि बेले कष्ट जेरै खनाय परिनानि असुबिदा जों बाजार सराय थानानि असुबिदा आखनो खावै गे एमएलए सार फायगा गे एमएलए सार फायमानि परे गे आ जागा मालिकनो निहिनका गे जागा मालिकनो निहिन कांकाय जागा मालिक फायलेगा
ओंखाय आबाद नाहारनायदि आबनि सं बस समस्याव थांखलाय दंहा जिनि अर तलाबारि खैबा जों सबदिनाव लामा खोरिमां हिमलाय दंनानि अबन जों लामानि बागैनो जों नांगौता 2012 एग्र मास गथैका नुकु नगनि होते खय तालांखा ओंखाय बालै तो बुसक दरारि सबिने बा ओंखाय डाइरेक्ट नगनि होते गारि ओंखाय तो 5-10 मिनिट पाले बिसि सौ जामले ओंखाय डाक्टराव हिनपु ताइकिसा दरि सफाया ओंखाय नारक मांखामो नं गरं नं सापु ओंखाय दति सगैयानि बागैनो आन मोनाय थैबिले लामा खोरिनि बागै लामा न लांमाथिनि करक तांगे आम तिंना ना सुङाब चेंग्रा कगदा सा खैमाना थैया हनै के बरक साइमांला खैबा थैयो मा सारायले नेताय गसा माराति जंख ओ माराति कुनु आबो लामानि कुनु बरम सुहिनजानाय लामा दाबो मुसुगला फानि लामा थायाबो मुसुग जारि मा लामा जाफिसिनि लामा फो हंगाय बरक आमसे तिनता फो दबराबो छाइका दुइता गमा बथे तिनता खाता गमा गारि दा हामा खामा बुनुग्लांबायना ताखुक जं नाथिंनाय बायदि और गारि दा हामान वाते वाखा बरम सुहिनना से तानांगौ गारि बायनो थुइसि दं गारि बरम सुहिनना से तानांगौ जों आसल जों लामा नांगौ जोंनि लामा न लांमा लामा करिके जों बाहाय बानसिनाबो लामा सितंना नांगौ आसलके हा सागाव गोथां हिमतनांगौ लामा गाहामना नांगौ जों लामा जिब बानसिनानि ओंखाय हाजारनि बर'नो एमएलए आति हिनि सागापो जे नरकते बुदिना नांगे हने अब बसु जराखौबो अब किसा साइखना दि अब एमएलए सार कोनो दिन आपे खबर खया बरम से ना जों न बुदि रकाबले जों काय बुदि लिया न अब एमएलए सार कोनो दिन निनि बुद नांगे अमंनांगे बट जनसाधारण नि सेबुंनाय बरबो कोनो दिन जनसाधारण जों खोनाया ता हिमा रखनाया ता रिया एमएलए कायसा रामचंद्र घाट कन्स्टिट्यूशन आन्डारनि जतनि बागै एमएलए खोनाव माइकुमुन हालौवै लामात लांनानै हिनो बा खेत हालौवै लामात लांनानै हिनो किन्तु ताबो लुकरक न खोना माइकुमुन हालौ जाग्रा तं खरै माइकुमुन हालौवै लांनानै ताबो कोनो गैया जे समय माइरावै पायो खेत माइति साइ पायो आप्रोसिनि नि लामान जेता समान आबाबो गोबां मा कतर जागा खति खलायसिंना हाना नाया माने सागारे नि बुं तामा नों बरा परि त तोला बे बकला स तो गना वाति फोरक बबा हैकै नों स्कुल थां स्कुल वाति वाखां का लामा हांजा ओंखाय स्कुल मा थां यारंगो नों एग्जाम रं मारा मारि एग्जाम वाति फोरक मा थायांगै थांगो नों ना मारिया गना मास्टर रख बबा हैकै फाइ वाति जरावा हिमै फायो बाय डक्टि मे ना अनि ककबो आमतिन तैको मो जुगरे जोग लामा एमन भाबे बरनि बर कष्ट खैलायलै दङ अनेक समयই তো ইয়ং ইয়াবলে থাইয়াবই অনেক সময় বাইক রকলাই একদম খেতা রকলাই থাंबाय আজকে লাইসলাই দंदफोर তাও ओंखाय सरकार তো অনেক সরকার লাই থাङा অনেক রকম সরকার লাইখা তাকো মো লাमा কেবসি फाइटिनि नासिगु रक सामने किका गे आबनो जोंबो फाइनानि अनेक कष्टले जोंनिखौ बाइक आजागा गाखाम आबै मा फाइ ओंखाय yang जतन जों तुमि मा फाइता वाति फुरकाय ता आबो क्लाई रिमि आजके रिमिओ सानसिक पुरि गाबनो जों तारातारि मो लामा गाहाम खाय रिखा हांखाय खूब सुबिदा जों सामने फाइनानि এই কাম চিন্তা কব দিতাম ওই স্কুল শুধু তোলা বারিন সিমনে পড়ি না তিহা হাসালনি বরং বড় পড়ি তোলা বারিন এরিয়ানি সিমনে পড়িব ওজাগো আবো হাই পেকেজ হা আবো অবহাই কলাयो অনানো স্কুল নি হাজারি রংনি মবাই একদম 1 কিলোমিটার 2 কিলোমিটার রঙানো বড় বড় 10 কিলোমিটার স্কুল থামা পড়ি তান বাগै बर yang फाइमाया কোন लामानि जोंजालनि बागै yang परि फैयाता yang फाइमाया सुदो जागा ताक परि तंनाय तोलाबारि सिमिनो तोलाबारि सिमि बागै तो स्कुल निया लामा हामियानि बागै परिना मुसुं दंफानो देबा हाजला जे गार्जेन अबर तलां मा थांगुता अबहाय अबस्था दाबुन बागैनो जो स्थानीय जे तंनाय बा कयजन छात्र रंनाय बा 14 जना तंमानि 14 जनानि 8 जना तंमानि 8 जनानि এই খানি বড় কমি ফাইতা हांगाय बसर मा सामांनि रखायो आतेकै स्कुल टिकिट दंहाता सानसिनि मु आनि मुंखाय मधुसूदन देव बर्मा सातम थांनो किसा सारि म आयं जामिलिं तंगो जामिलिं बरक yang तुइनि गुरुनो फाइया आं विद्यालय चलो बिजानफ्रु बं आरो थाङै आं अभिजान खालाय फैया ओंखाय बरक साव जों आइन थाया आपरो साइखना रिगाता गाना फानो जों थाया
tango hingkai otoi chan gune sing thaya পরিমাই wati kotor ke kosok thangme no ba derai thanga no osida otso bar gojo thang poriyo gojo om haitei digun hakchal jaga amti hini borok saikhnai on to poston tong lama ekdiki hamya ekdiki sukul hamya joto tu mo bada hamya 어 스쿨 붕카 এমনি মো নিংক খাই কাসাকা টিলাবাড়ি এমনি কই মো তোলাবাড়ি সে রেজিস্টার কই টিলাবাড়ি নিংকাই